गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 2022 मायथाइनि 2 जानुवारि, बाराया रबिबार। दिनैनि गिबि खौराङाव दङ। दिनै एबसुनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रुंसारि खनकेसर नार्जारिनि 79थि जोनोम सान फालिदों। मोनथिनो मोननायाव बिथांनि जोनोम सानखौ देग्लाय रामफलबिल दख'रा एबसुनि बेन्दोंआव थानाय खालाइगाव गेजेर फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। हाबाफारि बायदियै फुंबिलि गोथार आरजखौ जागायनानै आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बिनि उनाव रुंसारि खनकेसर नार्जारिनि सावगारियाव बिबार बावजेनानै होयो बिथांनिनो आंगो बिसि हिराबाइ नार्जारिया। गुबुन फारसेथिं मोनथिनो मोननायाव बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों मिरु एबसुनि बारग' आफादगिरि आरो आथिखालनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बिथांजों लोगोसेनो मिरु एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि आरो आथिखालनि सानजा क'क्राझार समस्तिनि एमएलए लरेन्स इस्लारि आरो एबसुनि बारग' आफादगिरि आरो आथिखालनि आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा इएम रन्जित बसुमतारी आरो बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर' आरो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा अखिल मुसाहारि बिथांमोना। दानिया गुबुन खौराङाव फैदो। बर' हारिनि आंगो फिसा गोजोन नार्जारिया बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव खौरां लाबोनो हादों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्ला कुसुगावनि सिङाव थानाय गोजोनफुरि गामिनि 22 बोसोर बैसोनि गेलेगिरि गोजोन नार्जारिया नेपाल हादराव जानाय इन्टारनेशनेल ताइक्वान्ड' चेम्पियनशिपआव गोख्रों गावनि नाजानायजों गेलेनानै सनानि मेडेलखौ देरहाबोनो हादों। मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला क'क्राझारनि गोजोन नार्जारि गेलेगिरिया भारतनि जानानै गेलेनायाव गिबि नाजानायावनो इन्टारनेशनेल लेभेलाव सनानि मेडेलखौ देरहाबोनो हादों। बिथाङा मिन्थिहोनाय बायदिब्ला नेपाल हादराव जानाय इन्टारनेशनेल ताइक्वान्ड' चेम्पियनशिपआव गेलेनानै फाइनालाव नेपालनि गेलेगिरिखौ फेजेननो हादों। क'क्राझारनि गोजोन नार्जारि गेलेगिरिया गावनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों सनानि मेडेल देरहाबोनो हाना गावनि बर' हारिनि आरो हादरनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हानानै गावनि जोबोर गोजोननाय मोननायखौ फोरमायथिदों। बिनि अनगायैबो गोजोन नार्जारिया फैबाय थानाय समाव साबसिन गेलेबावनो थांखि लानायखौबो फोरमायथियो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। बिटिआर ओनसोलनि दाब दाब जायगाफोराव दासिमबो मैदेर आरो मानसिनि दाङाबाजि। बे समावबो खौरां मोननो हानाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि सुदेमपुरि गामियाव थांनाय हराव हाग्रानि मैदेरा सुबुं थाग्रा ओनसोलफोराव फैनानै गबिन्द बर' मुंनि सासे बर' सुबुंखौ जिउ फोजोबलांदों होनना खौरां मोननो हादों। खौरांगिरिनि सिगाङाव गबिन्द बर'नि बिसिया फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय हरनि 12 रिंगानिफ्राय 2 रिंगासोनि गेजेराव हाग्रानि मासे मैदेरा फैनानै थाग्रा न'खौ सिफायलांनायजों लोगोसे गावनि फिसाय गबिन्द बर'खौ बुथारलांदों। बेनिखायनो मैदेरनि उदखाराव खास्रि बिस्रि बुथारजानाय गबिन्द बर'नि दुखुथिया न'खर एबा बिसिया न'खर दैदेनलांनो गोब्राब जानायनि थाखाय सरकारनियाव एसेब्लाबो अनसुंथाइ मोननो हास्थायदों। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।